नुबायना लोगोफोर आं फट'नि बेकग्राउन्डखौ माबोरै चेन्ज खालामदों आं बे खोथा बुंब्ला नोंथांमोनहा गोमोन हागौ आं फट'खौ 5 सेकेन्डनि गेजेरावनो एडिट खालामदों 5 सेकेन्डआव लोगोफोर तो आरो नोंथाङाबो जुदि बेफोरबायदि फट'नि बेकग्राउन्डखौ सोलायनो लुबैयो आरो गोरलै टाइमावनो बा खस्थ' खालामालासे अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ नायनो गोनां जागोन मानो होनोब्ला आं बे भिडिअखौ स्टेप बाय स्टेप मबाइल स्क्रिननि जोहै मा रोखोमै एडिट खालामो माबे रोखोमै बबे एप्सजों मारै खालामो बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो फारि फारि स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन तो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव आलासि महरै गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै हो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो तो हेलो गाइस आंनि मुङा रामेन बसुमतारी आंनि rbmixcreation इउट्युब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय तो दानिया समखौ बेकार ओरैनो हगार हरा जासे दानिया फैदो गुबै भिडिअ तो फ्रेंड्स नोंथाङा बेनि थाखाय गुगल क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनानै गुगल क्रोम ब्राउजारनि सार्च बाराव remove.bg सार्च खालामनो नांगोन remove.bg जेब्ला नों remove.bg सार्च खालामगोन अब्ला मोनसे वेबसाइटआ ओपन जागोन बे वेबसाइटआव नोंथाङा जास्ट नोंनि फट'खौ जायखौ नों बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो नागिरदों बै फट'खौ आपल'ड खालामनो हाबानो जाबाय तो आपल'ड खालामनो थाखाय नोंथाङा नैबे सेलेक्ट ए फट' होननाय अपसन नुदों बे सेलेक्ट ए फट' अपसनाव क्लिक खालामना होनानै नोंनि गेलारिनि नों बबे फट'खौ बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो नागिरदों बे फट'खौ नोंथाङा सेलेक्ट खालामनांगोन तो आं नैबे फट'खौ सेलेक्ट खालामसै आरो डनआव थुनानै होनोसै जेब्ला डनआव थुना होगोन अब्ला फट'खौ आपल'ड जागोन आपल'ड जानायाव नोंथांनि नेटआ जेसेबां मोजां एसेबांनो गोख्रैयै जागोन आंना नेटआ एसे खमजुरि बेनिखायनो एसे लेट जागोन तो आं 5 सेकेन्डजों हाब जानो हागौ नोंथांमोना जुदि नेटआ मोजांबा 5 सेकेन्डजोंनो नोंथांमोना फट'खौ बेकग्राउन्डखौ एरेन्ज खालामनो हागोन तो आपल'ड जाबाय लोगोफोर आपल'ड जानाय लोगो लोगो बे फट'नि मेन फट' आं जायखौ आपल'ड खालामदों बे फट'खौ बाहाय नुजाफैगोन आरो बिनि गाहायाव जायखौ बिथांमोनहा बे वेबसाइटआ बेकग्राउन्डखौ एरेन्ज खालामदों बे फट'खौ गाहायाव नुजाफैगोन तो आं बेखौ लासै लासै स्क्रल डाउन खालामलांनि देखो नुबायना लोगोफोर आं जेबो क्लिकबो खालामाखै जास्ट फट'खौ आपल'ड खालामदों बेयावनो बिथांमोनहा बे वेबसाइटआ माने बेकग्राउन्डखौ एरेन्ज खालामबाय स्मुथै बाहाय जेबो हाख्ल' हुख्ल' दागोबो नुवा खना खनला मोजाङैनो माने एरेन्ज खालामना होयो नै आखाइ खनाफोरजोंबो थिगैनो नुजोबो तो नोंथाङा जुदि बेखौ पिक्स आर्ट बा माबा मोनसे फट' एडिटर एप्सजों एडिट खालामनो लुबैयो अब्ला नोङो डाइरेक्ट डाउनल'ड खालामना होबानो जाबाय फट'खौ आरो जुदि नोंथाङा एप्स बाहायाजासे डाइरेक्टलि बे वेबसाइटआवनो जुदि एडिट खालामनो लुबैयो अब्ला नैबे एडिटनि अपसन नुदों बेयावनो क्लिक खालामनानै होनांगोन जेब्ला नों क्लिक खालामना होयो अब्ला बेबादि मोनसे इन्टारफेस फैगोन अब्ला नोंथाङा नैबे फट'नि अपसनाव क्लिक खालामना होनांगोन क्लिक खालामखांनायनि उनाव गाहायाव माखासे बेकग्राउन्डफोर नुजाफैगोन आरो बेफोरनि गेजेरावनो बबेखौ मोजां मोनो बेखौ सेलेक्ट खालामना लादो आं नैबे बेकग्राउन्डखौ फसायबाय बेखौनो आं सेलेक्ट खालामबाय आरो सेलेक्ट खालामखांनायनि उनाव गाहायाव नैबे अकेनि अपसन नुदों बे अकेनि अपसन नुनायाव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन जेब्ला क्लिक खालामो अब्ला बेहाय फेस जाफैगोन आरो बे बेकग्राउन्डखौ नोंथाङा जुदि ब्लार खालामनो लुबैयोब्लानो बेसेबां नांगौ एसेबां ब्लार खालामना लानो हागोन आं मेकआप खालामनानै होनि आं नैसिमखौनो मोजां मोनबाय आरो बेखौ फट'खौ जेबो एडिट खालामनांगौ गैला बायदि मोनदोंब्ला नोंथाङा डाइरेक्टलि सेभ अपसनाव थुनानै बे फट'खौ डाउनल'ड खालामनो हागोन डाउनल'ड खालामनानै नोंनि गेलारियाव दोनहैनो हागोन स' डाउनल'ड जाबाय लोगो आरो नोंथाङा पिक्स आर्टजों एडिट खालामनो थाखाय नोंथाङा पिक्स आर्टखौ ओपन खालामनानै ओपन खालामना लानांगोन ओपन खालामखांनायनि उनाव नैबेदि मोनसे इन्टारफेस फैगोन अब्ला नोंथाङा प्लासनि अपसन नुदों बेयाव क्लिक खालामना होनांगोन आरो जेब्ला बेयाव क्लिक खालामो अब्ला नोंथांनि गेलारियाव हाबहैगोन बे गेलारियाव नोंथाङा बबे बेकग्राउन्डआव बबे फट'आव नोंथाङा नोंनि बेकग्राउन्ड चेन्ज खालामनाय बा इरेज खालामनाय नोंनि बेकग्राउन्ड इरेज खालामनाय फट'खौ फेस खालामनो लुबैयो बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामना लानोबो आं नैबे बेकग्राउन्डखौ सेलेक्ट खालामबाय बेखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव एरबादै जादों लोगोफोर बेखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेबादि मोनसे इन्टारफेस फैगोन अब्ला बेयाव एसे नैबे ओरै बोनानै नायोब्ला माने एडिट फट' नुगोन आरो एड फट' नुबा बेयाव क्लिक खालामना होदो आरो नों डाउनल'ड खालामनाय फट'आ अबेमोन बेखौनो सेलेक्ट खालामदो नैबेनोमोन फट'खौ आं बेखौ क्लिक खालामबाय जेब्ला बेखौ क्लिक खालामो अब्ला नैबेहाय एडिट नुगोन एडिट 1 बेयावनो क्लिक खालामना होदो आरो नोंनो बेसे गेदेर नांगौ फट'खौ नायनानै मेकआप खालामनानै पेस्ट खालामना होदो आरो फट'खौ सेभ खालामदो आरो नैबे टिक मार्कखौ थुना होदो आरो नैबेहायनो सेभ अपसन बेहाय क्लिक खालामदो बिनि उनाव नैबे सेभ अपसनाव नोंथाङा क्लिक खालामना होदो आरो गेलारियाव थुनानै डन अपसनाव क्लिक खालामना होदो अब्लानो भिडिअआ सेभ जाहैबाय तो नुबायना लोगोफोर बेसेबां गोरलैयै आं जेबो क्लिक खालामालासे हुगारनांगौ गैयाजासे एसेबां गोरलैयैनो फट'खौ बेकग्राउन्ड सोलायबाय
स' नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होदो, नोंनि लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामना होदो, जाहाथे बयबो बे वेबसाइटजों बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनानै जाहाथे गोजोननाय लानो हायो। बिनि थाखाय नोंथाङा नोंनि लोगोफोरनोबो शेयार खालामदो। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो हमफिनगोन। बाय बाय।